हेल' लोगोफोर, दिनै नै अमा बेदर रुनायसै आरोना लोगोफोर, रुनानै जाबाय। बेखौ एवग्रोना लाबाय मोजाङै, ओमफ्राय दायो मेवा, ओमफ्राय मस्ला मस्लि होबाय आरोना, ओमफ्राय दै होबाय। दायो नै मोनहां जाबाय आरोना। आं डाइरेक्ट संनायखौ खिथिबाय दिनै लोगोफोर। बेनो अमा ओमफ्राय मेवा रुबाय आरोना, बिदैसो होदों मेवानि रोसि। बेवहाय बिगाबखौ बारा होआसै आरोना, मेवा रोसि होबाय ओमफ्राय रुबाय। ओमफ्राय नै बिथिं मा मैगं लोगोफोर, थास' बिबार बिलाइ ओमफ्राय खान्थाल बेगर लगायनानै संलायबाय आरोना लोगोफोर। बरिया गोथाव जाखादों। मोनबाय, बेखौबो आङो कुकाराव एवग्रोखाबाय आरोना। एवनानैसो आङो बेखौ रुबाय, दै होबाय आरोना। दायो मोनबाय, नै मोजाङै मोनजोब्बाय आरोना। ओमफ्राय बिथिं नुबाय लोगोफोरनि अमा मोनसिगोन, बेबो बारा गोबाव गैला। मोनबोला जानोसै लोगोफोर। ओमफ्राय खामा मोनखाबाय, खाम मोनबा जानोसै। मोनबाय लोगोफोर, नै दायो बरिया जालायबाय आरोना, गोजा जाबाय नै एवनानैहाय। नै मोनबाय, जि जाथावथाव नुखाबाय आरो नै गोजा खामफ्रामनाय। जानोसै लोगोफोर, मोनबाय। एसे एवथ्रमबावनो र', एवफ्रामबा गोथावसिन जागोन आरो। रुदोंसो दे, बेदरखौ एवाखै। रुनानै दायो नै बिदैखौ फोरानजोब्बाय आरो लोगोफोर। थाव होआखै बेवहाय, थाव होआलासिनो संदों आरो लोगोफोर। खांनोसै दायो र'। जाबाय, खांनोसै। दायो मोनजोब्बाय लोगोफोर। नै बियो दहाय खिथाखाबाय आङो, थास' बिबार, खान्थाल बेगर, ओमफ्राय नै बियो अमा बेदर भाजा आरो। अमा बेदर भाजा जानोसै। दायो नै ओंखाम खुरबाय, जानोसै आरो। जि गोथाव नुखाबाय नै बेदरखौ, जानो लुबैनो हामथारला। जानोसै लोगोफोर।